मा मा ओंख्रि मोना गुनानै लागाय जानांसिगौलायलै सिथोबनि। वाव, दाउ बयलार आलु। जय शिव शम्भ भोलानाथ, जय बांला गुरु। 7 7 50 के 50 फैसा दक्षिणा। जय बांला गुरु सयं एबं गुरु। मै बेदर एवनाय, मैद्राय फ्राय, सनानि नाङाल रुफानि फाला। आइ सिला मनाना मिथि फिरासि खुद्रा रासि मवाखालि। आरो ओरैजालाय मा दं जाखो? लागाव ना बाला ना बालाबाथिया गेब्ले गेथेजों मैथाजों। इन्टारटेनमेन्टआसो बेदर गैयाबा ओंखाम जाग्रा जानला मोनलानो हो। बेहालाय मा दं जाखो? लागाव आलु बाथोनबो दंबावोसो। सेस जाथारबायलै। आइ हाब, पार्टियाव ओंखाम जानाय मजायानो बेलेग। नुबाय, बेदरफ्रा गावस्रा हायनानै लानानै बाहाय दरनैल' दोनलायबाय ना। फाग्ला फाग्ला रायखस। दोन माथो इन्टारटेनमेन्टआ साग्ला बेदर गैयाबा ओंखाम जाफेरो। मा मा ओंख्रि? दाउ बयलार आलु ओमफ्राय फाग्ला एमेलेनि फिसा नंखां नंखांलाय। ओइ होमबा नों होनबाबो जाया। हाजारखि होन सानसेबाबो आंनि हाबायावनो ओंखाम जाखागोन नोङो। बे माबि ना ना बालाबाथिया ना माबि बेलाय? ना बालाबाथिया ओमफ्राय मैथाजों नाजों। ओमफ्राय हद लाबो काबुलि बुटफ्रा देहा गोरा जानायनि जालानि। आरो आलु बाथोन। आलु बाथोनबो दङ। जाथारबाय। जय शिव शम्भ भोलानाथ, जय बांला गुरु। 7 7 50 के 50 फैसा दक्षिणा। जय बांला गुरु सयं एबं गुरु। सनानि नाङाल रुफानि फाला। आइ सिला मना नामजि फिरासि खुद्रा रासि मवाखालि। दे दे, थैसै जालायखौ मिनि ओंखारनाया थाबथाला जोबसै। ओंखाम जानाय जाला हनै बिमायाबो। दे दे। जाला सयथिबो थैखागोन। दे फाग्ला जरमनि होनना होबाय। फाग्ला। जादोसो बेना जानो हाला। जाला। आयदै जाला, ओंखामखौनो जानो रोंला। मिनि मिनिनो फाग्ला गोसो फाग्ला होननायखौ गोसोखांनानै। आयदै मन्थ्र फुनायावनो दान्दिया। मोदै गजोबबाय जाला सयथिबो। ओंखाम ओंखाम जानो मिनिबाय थादों नामा? जालालाय सयथिबो उदै जिगर साजोबबाय। दोननो हाला नों। फालाव गोसोखांबाय। आइ बिमा लक्ष्मि रागा जोंलाय। आयदै आयदै दे दे। रागा जोंबा माथो बिफद जागासिनो दं। ओरैनो जादों जोंसो।